गिबि गिबियाव गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। मोनसे बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जों गावनि जिउखौ सुंथानो थाखाय गावनि नखर संसारखौ दैदेनलांनांगौनि थाखाय जों जायखिजाया खामानियाव एंगेज जानानै गावनि जिउजों लोगोसे गावनि नखर संसारखौ दैदेनलांनांगौ बाध्य जानानै फैयो। बे बिथिंनि बेलायाव जोंनि माहारिनि जोंनि हारिनि माखासे सेन्टिमेन्टेल बाथ्राफोरखौ जों जेब्लायबो गावबा गावनि गोसो मोदोम सोलेराव लानानै जोंनि मावनांगौ खामानिजों लोगोसे जों जेब्लायबो आगान सुरलांनो नाजानांगौ। नंगौना नङा? मोनसे बयनिख्रुइबो मुगैथाव आरो लाजिथावना बाथ्राया जाहैबाय सासे गुनि गियानि साननो हनो हानाय गोख्रों मेन्टेलिटि सुबुं जानानैब्लाबो पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैखांनायनि उनावहाय पलिटिकेल बेन्दोंनि सिङाव थानानै पलिटिकेलि जेरैबायदि डिबेट खालामनांगौ खालामलायबाय था। पलिटिकेलि डिबेट खालामलायनायखौ जोंहा खर' सानांगौनि बा बाजानांगौनि जोंहा दरखार गैया आरो बैसोरनि पलिटिकेलि डिबेट खालामनायाव जोंहा बुंनो गोनां खोथाबो गैया। दिनै साफ्रोमबो पलिटिकेल लिडारफ्रा गावबा गावनि पलिटिकेल केरियारखौ लानानै गावबा गावनि पलिटिकेल पार्टिनि साथ' पार्टिखौ लानानै पलिटिकेलि डिबेट खालामलायखायो। नाथाय बेनि गेजेराव जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव माखासे ओरैबायदि जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारफोर दङ, जायफोर पलिटिकेल लिडारफोरा सोरबा जोंनि हारिनि पलिटिकेल लिडारजों सिंजों सुथुर आन्दो माबा मोनसे सुथुर थायो। बै सुथुरनि खिथेरखौ होखारनो थाखाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो। बेहा जेबो मोनसे एम गैया। पलिटिकेल फिल्डआव एन्ट्रि मारिनानै रायजो राजानि थाखाय मा मावहैगोन, बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों रायजो राजानो मा खामानि मावनानै होनो हायो, बेफोरबायदि गोबां रोखोमनि माखासे इम्पर्टेन्ट एजेन्डाफोरखौ लानानै बिसोरो पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयाखै। जास्ट फर बिसोर गावसोरनि प्रब्लेमखौ आरो जाय पलिटिकेल लिडारजों बिसोरा प्रब्लेम जादों बै पलिटिकेल लिडारनि खिथेरखौ पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों होखारनो थाखायसो बिसोर पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदों। जायनि थाखाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव पलिटिकेल बेन्दोंखौ क्रस खालामनानै सोरनिबा पार्सनेल लाइफनि मेटारखौ पलिटिक्सआव रिलेटेड खालामनानै सोरनिबा पार्सनेल नखरनि इसुफोरखौ पलिटिक्सआव रिलेटेड खालामनानै पलिटिकेलि डिबेट पलिटिकेल इसु खालामनानै दुंहाव थासारि खालामनो नाजानायखौ जों बांसिननिफ्राय बांसिन नुनो मोनगासिनो दङ। दिनै जायफोर सुबुंफोरा आरो जायफोर लिडारजों थाफानाय सुबुंफोरा सोरनिबा पार्सनेल लाइफखौ बा सोरनिबा पार्सनेल नखरनि इसुफोरखौ पलिटिक्सजों रिलेटेड खालामनानै पलिटिकेलि डिबेट खालामनो नाजायो, बेफोरबायदि खालामनो नाजानाय हाबानिफ्राय एक्सुवेलि गोजानाव थायोब्ला मोजां जागोन। आरो बैफोरबायदि सुबुंफोरा पलिटिक्सनि जेबो नलेज गैया आरो बेफोरबायदि सुबुंफोरा पलिटिक्सआव पलिटिकेल पावारखौ आखायाव लानानै जोंनि माहारिखौ दैदेनलांनो थाखाय जुदि सुजुग आरो सुबिदा मोनबाय थायोब्ला जोंनि माहारिया जेब्लाबो गोजोनै थानो हानाय नङा। बैफोरबायदि लिडारनि थाखायनो सानफ्रोमबो असान्ति थासारिजों जोंनि माहारिनि सुबुंफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउजों लोगोसे गावबा गावनि बेसेन गोसा समखौ बाबेन होलांबाय थानांगोन। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? आरो बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों रायजो राजानो जेरैबायदि डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनानै होनांगौमोन, बैफोर खामानिफोरा मावफुंनानै होजायाखैब्ला बेनि एगेन्स्टआव नोंसोरो अबजेक्सन खालाम आरो बेनि एगेन्स्टआव नोंसोरो पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय था। बेवहाय जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया। लोगोसे जाय पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ बुरखां पलिटिकेलि इसु खालामनो नाजाबाय दङ, खालामबाय दङ, बैफोर पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनखौ जोंनि बर' माहारिजों रिलेटेड खालामनानै जोंनि बर' माहारिनि गोथार महर मुस्रिखौसो मानहानि खालामगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन, जालांनाय जारिमिननि बाथ्राफोरखौ पलिटिकेलि इसु खालामनानै बेफोरबायदि लिडारा बेफोरबायदि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' माहारिनि बिखायाव मा मोनसे मोजां बिहोमा लाबोनो सानखो बिसोरलाय? बैफोरबायदि लिडार दैदेनगिरिफोरनि थाखायनो फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव जोंनि बर' माहारिनि बिखायाव माबा मोनसे दुंहाव थासारि सोमजिहैगोन नामा आरो सोमजिहोगोन नामा, बेखौ लानानैसो जोङो दिनैनि बे समाव गिखांनाय फैदों। लोगोसे मोनसे बाथ्राखौ आङो खावलायहरनो नाजागोन, जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडारफोर दङ, जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि इस्युखौ पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों सिरियासलि मोनसे नोजोरथि लाखिनानै खामानि मावलांनो नाजायोब्ला जोबोद मोजां जागोन। जेराव दिनैयो नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सनि हाखौ दखल खालामना लानानैब्लाबो जोंजोंनो दानलाय सुलाय खालामबोदों, जोंजोंनो जेब्लायबो फेर फाथिनानै पलिटिकेलि नङा बायदिसिना लामानि गेजेरजों जोंजोंनो दावहा नांनो नाजाबाय थायो। आरो स्पेसियेलि मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' हारिनि बर' बिमा माहारिफोरखौ जिनाहारि खालामनानै गोबां बुथारबाय, गोबां जिनाहारि खालामबाय आरो दिनैसिमबो
जोंनि बर' बिमा माहारिफ्रा सेफटि गैया बै हारिनि आखाइनिफ्राय बै हारिनि नोजोरनिफ्राय बेसे दुखुनांथावनि बाथ्रा बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक्सआव जेसेबांखिनि नन ट्राइबेल हारिनि सुबुंफोर दङ हानायमानि थाबैनो बेखौ एकेबारे क्लियार आउट खालामनो नाजायोब्ला जोबोद मोजां जागोन। दिनै जों मानि थाखाय मा थांखियै पलिटिकल प्लेटफर्मखौ लानानै फैखो दिनै जों पलिटिकल प्लेटफर्मखौ लानानै फैखांनायनि उनावहाय बेनि गेजेरजों मोननाय जा पलिटिकेलि गोहो बैफोर गोहोफोरखौ बेफोरबायदि माखासे इम्पर्टेन्ट इस्युआवसो जों दिनै बाहायनो नाजानांगौ। सोरबा गुबुन हारिनि पलिटिकल सिस्टेमाव गलाम जानानै जोंनि मोनखानाय लानानै फैखानाय पलिटिकल सिस्टेमखौ सालायनो थाखाय नोंसोरखौ जों रायजो राजाफ्रा पलिटिकल लिडार खालामहराखै। एसे साननानै नाय बे पलिटिकल सिस्टेमनि गेजेरजों नोंसोरनि लाइफखौ लाक्जारि लाइफ स्टाइल खालामनो थाखाय नोंसोरखौ लिडार खालामहराखै मिथिबाय। दामि गारि बायनानै क्रर थाखानि हा बायनो थाखाय नोंसोरखौ लिडार खालामहराखै। एसे साननानै नाय खिन्थु पलिटिकल प्लेटफर्मखौ गावबा गावनि लाइफनि बांद्राय आद्दा खालाम मिथिबाय। एसे माहारिनि बाथ्राखौ लानानै पलिटिकल प्लेटफर्मआव आगान होयोब्ला मोजां जागोन। आंना खिन्थु थोंजों दै आं खिन्थु रावखौबो केयार खालामा सिदा बाथ्राखा आं आरो रावनिबो दमखौ गिग्रा मानसि नङा आङो मिथिबाय। जों मानि थाखाय सोमावसारबोदोंमोन जोंनि बे हानि थाखायसो जों सोमावसारबोदोंमोन आरो जोंनि बे हायाव जोंनि बर' माहारिखौ फसंथानानै मोनसे गेरेमसा माहारि दानायनि थांखियै जोङो सोमावसारबोदोंमोन। जोंनि बर' माहारिखौ मोनसे गोख्रों बेन्दोंनि सिङाव लाखिनानै बर' माहारिनि थाखाय आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ सोरजिनायनि थांखियै जोङो सोमावसारबोदोंमोन। बे सोमावसारनायावनो हाजार बर' फिसाफ्रा गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय बावसोमलांनांबाय। हाजार बर' फिसाफ्रा बे सोमावसारनायनि एगेन्स्टआवनो जोबथेसालियाव थाबोनांबाय आरो दिनैनि बे समसिमहालागैबो हाजार बर' फिसाफोरा जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबथेसालियाव थानांगौ बायध' जानानै फैदों। नाथाय गोलाव सम सोमावसारबोनायनि उनावहाय हाजार बर' फिसाफ्रा सोमावसारनायाव जिउ बावसोमलांखांनायनि उनावहाय जोंनि बर' हारिया 1993 आव BAC खौ मोनबाय 2003 आव BTC खौ मोनबाय फैयै 2027 जानुवारियाव BTR खौ मोननो हाबाय। नाथाय जों पलिटिकेल सिस्टेमखौ BTC एकर्डनि गेजेरजों लाबोनो हादोंमोन बा मोनबोदोंमोन। बे BTC पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों जेराव जोंहा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे पलिटिकेलि सालायनो हानाय मोनसे पावारखौ मोनदोंमोन। जोंनि बर' फिसाफोरनि बेसेनजों लाबोनाय मोनबोनाय बे पलिटिकेल सिस्टेमानो फैयै दिनैनि बे स्टेजाव जोंनि बर' फिसाफोरखौनो गावनि हायाव थानो मोननायनि मोन्थायखौ दिनैयो गैया खालामनो नाजादों। जेराव दिनैयो जोंनि बर' फिसाफोरा गावनि हानिफ्रायनो होस्रांजानांगौ बायध' जायो। जोंनि बर' फिसाफोरा गुबुन हारिजोंसो आखायाव सेखा जं लावथि लानानै गावनि हानिफ्रायनो होस्रांजानाय माखासे नुथायफोरखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ। अब्ला जोङो मानि थाखाय सोमावसारबोदोंमोन बै गोलाव सम सोमावसारबोनायनि मिनिङा बहा थाखो आरो जायफोर जोंनि बर' हारिनि जोहोलाव आरो जोहोलावजोफोरा बे बर' हारिनि थाखाय सोमावसारनायाव गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांदोंमोन बैसोरनि बावसोमलांनायनि बेसेना बहा थाखो बहा थाखो दिनैयो फिननाय हर बहा थाखो। दिनै गावबा गावनि बेक्तिगत गोसोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायनो जोंनि बर' फिसाफोरजों एसेबां थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेलि गेम प्ले गेलेबायना नोंसोरो लाजियाखसै। अब्ला नोंसोर बायदि लिडारा बै सोमावसारनाय समाव ओरैनो जास्ट फर श' खुगाजों माखासे सेल्फिश डायलगखौ मारि रायजो राजानि सिगाङाव माने सोमावसारबोफ्लादोंमोन ना होमबा आरो रायजो राजाफ्रा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेखौनो माने नंथारगौ सैथो बुंदों साननानै फोथायनानै थुलुंगा होबोदोंमोन मिथिबाय। नाथाय दिनैथ' जों फोरमान मोनबाय फोरमान मोनबाय नोंगौना रायजो राजा नोंथांमोन जेराव जोंहा दिनैयो पलिटिकेलनि माखासे पलिटिकेल पावारफोरबो दङ। दिनै बे जोंनि न'खरनि पलिटिकेल पावारखौ जोंनि बै पलिटिकेल लिडारफ्रा दिनैयो बाहायनो गोहो गैया। माबोरै गोहो थानो थांनाय 2027 जानुवारि BTR पिस एकर्डनि गेजेरजों दिनैयो प्रमद बर' बिथांमोना जोंनि BTC एकर्डनि गेजेरजों एसे एनै थानाय जाखिनि एडमिनिस्ट्रेसन गोहो पावार एन्ड फांसनफोर बेखौबो दिनैयो फाननानै फैदों। जायनि थाखाय प्रमद बर' बिथाङा दिनै गावनि बे BTC गभर्नमेन्ट सालायनायाव गोसो बायदि खामानिबो मावनो हाया बाथ्राबो बुंनो हाया। दिनै स्टेट गभर्नमेन्टनि अथरिटि अर्डार साजेसन मोनाब्ला प्रमद बर' बिथाङा जेबो खामानि मावनो हाया जेबो बाथ्रा बुंनो हाया। जायनि थाखाय दिनै फैयै 4 इयार्स कमप्लिट जालांबाय 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथाङा
फाल्तु फाल्तु डायलगल' मारिनो बिहा सम दङ नाथाय इम्पर्टेन्ट माखासे इस्युफोरखौ जाय इस्युफोरानोखि पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों एसेब्लाबो सुस्रांनानै होनो हायो बैफोर इस्युनि सायाव बियो जों रायजो राजानि सिगाङाव मालाबाबो बाथ्रा बुङा दिनै गोबां माने फाल्तु डायलग मारिनायाव बिथाङा माने दिनै बिजि जानानै दं फर एग्जाम्पल सुइजारलेण्डनि बाथ्रा हा बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाब्ला सुइसाइड जाहैनायनि बाथ्रा न'खर साख्रिनि बाथ्रा ना गोजोननि बाथ्रा सान्तिनि बाथ्रा परिबर्तननि बाथ्रा हा बहा परिबर्तना नोंनि परिबर्तना अब्ला बेसो थारमाने जोंनि बर' फिसाफ्रा गावनि हानिफ्रायनो माने होखारजानाय बे मोनसे परिबर्तन ना बेनो मोनसे परिबर्तन रायजो राजा नोंथांमोन एलार्ट जा सांग्रां जा सोरनिबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै नोङो नोंनि हारि अनफावरि बेसेनखौ नोङो मिनिंलेस खालामनानै दाला मिथिबाय हारिनि थाखाय गसंथा हारिया खैफोदाव फैयोब्ला गसंथानानै जेब्लाबो आगान सुरलांनो नाजा बेखिनि बाथ्राखौ आं जेब्लाबो खावलायगोन लोगोसे फैबाय थानाय समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे पलिटिकेल इस्युखौ लानानै जोङो पार्सनेल इस्यु खालामनानै जेन गावजों गावनि गेजेराव दाङाबाजि जाया आरो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे जारिमिननि दुखु गोनां बाथ्राफोरखौ सावरायलायनानै बुरखां जेन जोंनि हारिनि गेजेराव दुंहाव थासारि लाबोआ बेखिनिखौ आं माने रिकुवेस्ट खालामहरो खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि